ओइ अनसारि अनसारि आंनियारि माबा लाबोदोलै गय ददेरे फाथै सिनारि दाउब'खि बायदि सुनैया नै खुगा दैल'ल' मोनथारबाय न दौदोब्रा हा आखाइ गैयिफोरबादि बेलाय माथो आखाइ बेलाय आइदै हाथाला गुरा आगरफोरखौ हाला नालाय माथो जालदाब गारनानै ब्लद थांबानो जाबायना इसोर मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाया बेफोरनो आरो मा हा अरनो हाला जखन गांसो गोरलैखौ नागिरखानांगोनानो नङा होमबा अनसारि आंनियारि हगार बिहामजोबोनो हामलायनानै सेंग्रा गोरलै बायदि दा खालामथार जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जय बोराइ बाथौनि रायजोफोर आंनि मुङा आलु माने इंराजिनि पटेट' आंखौ माबोरै जानो मेनानै जानो ना रुनानै जानो ना पापर बायदि फ्राम फ्राम सावनानै जानो जानो गोसो एरैनो आरो माजों जानो अमा बेदरजों जानो ना मोसौ बेदरजों जानो ना बालाबोथियाजों जानो ना दाउदैजों जानो जेरै गोसो एरैनो जाजायो संग्रा हिनजावफोरनिसो गोसो आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 आलुखौनो जायो बयबो किलु किलु हाय किलु किलु आलु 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 फाफि आलु गेसाव नोंखौ जानोसो होनदों नोङो नोंनि मुंखौ खोनाब्लानो नोंखौ जानो खिने उदैयासो दुखाङो आंहा नै नोंनि मुंखौ खोनानानैनो खिनोसो ओंखारलायबाय आंहा फाग्लिया जानायनिबो आखल गैया खिनायनिबो आखल गैया माबा गोदै गोबाब खैसिं खैलांसो खिफिलांबाय खिनो ओंखारमारबाय बे फाग्लिया हनै दख'नाफ्रावसो खिजिरलांबाय नामा गायलां गायथां जालायलांथारदों फाग्लिया साला लोदो लोदो हिनजावखौ जना आंहासो हामख्रिंख्रिं जालायलांथारबाय खोनासं रायजोफोर देवानि गायो आङो अनेक एस हार एक पेस हिनजाव गारजानाय बोजानाय सोरबा दोनखारलायनाय आरो सोरबा माबा माबि आरिलायनाय मिथिं गायो मिथिङाव हौवा गारजानाय फाथैलाय बिसिनाय बिनिफ्राय बै माबा माबि बान्दा बान्दि माबा खांखिनि कुंखिनि रांखिनि गारजालायनाय बैफोरखौ आङो हायना मुलि होनानै बुथुमनानै हाबा लाफैयो हाबा लायनो दिनैसिमहालागै सा 20 दाजाबसे 20 जाबायमोन उनावहाय सोरबा रसा नांनानै सोरबा फसायिनि ब्लड खारलां दा सासेल'सै मानि दहायनि बे खिथु गिदिरजों खिफिलांनाया लाबदांगुरिनि मावथि माहाजोननि फिसाजो मुङा हाफागालि थेंथेगालि खुगाया बार'गालि पान्जाबि ड्राइभारजों खारफालांनानै गारजानायमोन हायना मुलि होनानै जफैदों आङो बैसोआ आंनिख्रुइ 10 बोसोरसो गिदिर जागोन बारा नङा मोदोमा बेनोसै अमा बुन्दि बायदि अभार साइज खिफिलु खिफिलायानोसै बिनिया लोदो हिनजावफोरखौ जथावालै नाय फालि आलु गेसाव मोनदों सालि हिनजाव सासेखौनो जाहोनो हाया नोङो बेनानसो सानैजिसे हिनजाव लाग्रा जाहोनो हायाब्ला मानो बे मिथिङाव आवग्रिनानै हायना मुलि होनानै लायो नोंलाय आइ दाय सालि दासो मोनदों नोङो फाफि हामालै आगै बिदि स्लाय नोंनि नोमाखौ लायोबा मा जायो नोंनि नोमाखौ लाबा हामा होमबा नोङो बिमाखौ जोबा 50 बारसो उद्रायनांगोन फाग्लि हाफागालि आइ दाय दासो मोनदों मा होनदों नोङो आइ दाय फाफि आइ दाय नोङै आं उसुङाव खिदों माबार जावगारनां गारि थां दहायले आगै हाफागालि माबा पारमानेन्ट डिउटि दंबा बेफोरखौ मावनो हो मा हिनजावनि खिखौ गारनो होयो नोंलाय उदाय रोङै हौवा नोङो जेरावबो नै फाफि सालि दासो मोनदों मोजांबासो मोजां आइ दाय सालि दासो मोनदों ओइ सालि दासो मोनदों दिनैसो मोनदों नोङो